बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथाया बड'फा इउ एन ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि सिङाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाइ होनो थाखाय दिनै सायख' आनजाद खुंदों। बे सायख' आनजादखौ बिकेडब्लिउएसिआ मोननै आनजाद मिरुआव खुंनाय जादों। एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालि आरो बाथौफुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि बे मोननै आनजाद मिरुआव खुंनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि बायदि सायख' आनजाद खुंनानै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाइ होनाय बायदिनो देग्लायबो खुंथाया फोरोंथाइ होदों। बिकेडब्लिउएसिआ हाबाफारियाव बाहागो लायो बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी, इएम प्रदिप सरगियारि, बिकेडब्लिउएसिनि ओएसडि सुक्रेश्वर गयारि, एमएससिनि बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेश्वर बसुमतारी, बिटिसिनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारि आरो गासै माहारियारि आफादफोराबो बाहागो लायो। बर' कछारी गाव हायुं खुंथाइ एबा जों बिकेडब्लिउसि होनबा मिथिनो मोनो जे जोङो बर' कछारी काउन्सिला आसाम सरकारनि सिङाव आसाम एक्टनि सिङाव दाजानायनि उनाव जोङो गुबुन गुबुन बर' हारिनि बे आन्त'गाथ'निफोरखौ बानायनाय लोगोसे जोङो हारिमु सोलोंथाइ बायदि बिथिंखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोङो गुवाहाटियाव थानाय आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिजों रायलायनायनि गेजेरजों जों थांनाय बोसोरनैसो सिगांनिफ्राय जोङो जोंनि जायफोर फरायसाफ्रा हायार सेकेन्डारि आनजाद पास जानानै बा मेट्रिक आनजाद पास बिए आनजाद पास जानानै बिथांमोना दङ, जायफ्रा मोजां फरायसा बिसोरनि थाखाय जों मोनसे खाबु होदों जे हटेल मेनेजमेन्ट फरायनाय बिबिए बा धरक बेफोरबादि फरायनायखौ। आरो जोङो देग्लायबो दिनै सिमेन्ट सापरिनि जों सानजारि नगराव थानाय एसबि बर' हाइ स्कुल आरो गुवाहाटियाव थानाय बाथौफुरि गोजौसिन फरायसालियाव जोङो मोननै सेन्टार लानानै गासै जोङो 170 फरायसाफोरखौ दिनै जों आनजाद होदों। बेनि गेजेराव जोङो 20 फरायसाखौ बे मोनथाम आयदायाव जों सायख'नानै लानाय जागोन। आरो आं मिजिंथियो जे धरक जोङो जायफ्रा जोंनि माने न'खरनि एसे लोरबां गावनि फैसाजों बिदि गोसो जाब्लाबो हटेल मेनेजमेन्ट फरायनो हायाखै, माने बेफोर बायदिफोरखौ फरायनो हायाखै, कम्पिउटार एकाडेमिफोरखौ फरायनो हायाखै, जोंनि बे खाबु होनायनि गेजेरजों बिथांमोना फरायनो हागोन। आरो जों बेखौ मिथियो जे मोनसे फोथायनाय दङ दिनैनि फरायसायानो गाबोननि सासे मोजां नोगोरारि। आरो फरायसाफोरा जे गोसो होथाबनानै जुदि माखौबा जों फरायोबा बेनि माने साबियानो जाबाय माने मोजां रिजाल्ट मोनो, मोजां फिथाइ मोननो हायो, जाफुंसार जानो हायो। आं सानो जे फरायसाफ्रा गोसो होथाबनानै बे खाबुखौ लागोन आरो बियो मोनसे बिदिन्थि जागोन इयुन जोलैनि थाखाय जे बिदि खाबु लानो हायोब्ला जों साफा साफा बेक्ति एबा न'खरा गावनि आथिङावनो जों गाव गसंनो हायो होननानै आं बयनिसिमबो फरायसाफोरनिसिम आनजादाव जिरायनाय हामलायनाय जासिबाय। दिनै फरायसाफोरखौ मा मा डिपार्टमेन्टआव फरायनाय जागोन? जोङो फरायसाफोरखौ दा हटेल मेनेजमेन्ट बेनिफ्राय बिबिए आरो बिसिए बे मोनथाम आयदाखौल' जों देग्लाय लादों। बेनिनो सा 12खौ जों हटेल मेनेज आरो बाखि सा दा मा होनो 8खौ जोङो बे बिबिए आरो बिसिएआव जों होनाय जागोन, सायख'नाय जागोन।